गोबां समाव गोबां बेक्तिया बेबायदिनो बनसुनि सायाव अजद दैखांबोबाय थादों आरो थिग बेबायदिनो सोरबा सोरबा राजनीतिक बिथिङाव थानाय सोरबा बेबायदिनो गुबुन आफादफोराव थानायफोरा बनसुखौ सन्देह खालामदों जानो हागौ। दिनै चिरां जिल्ला बनसु आफादगिरि इन्द्रजित कुमार ब्रह्मनि दैदेननायाव चिरां जिल्ला बनसु आरो मिरु बनसुनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि श्री अशक कुमार ब्रह्म बिथांमोनहा थांखि लाखानाय बायदियै चिरां जिल्लानि गुबुन मावखुलियाव लाइजाम हैदों। बिथांमोनहा 15 जानुवारिनि गेजेराव जेसेबां गुबुन हारिनि रावजों लिरनाय दं बेखौ हुखुमोरनो खावलायदों आरो मोनफ्रोमबो बिथिङाव बर' रावखौ बाहायनो थाखाय खावलायदों। जुदि बिथांमोना खावलायनाय बायदि बर' रावखौ लिराब्ला बै बिफाननि अफिसारफोरनि सायाव आयेननि मदद लाना फाइन होनो थाखाय राजि जाना दं होनना फोरमायदों बनसुनिफ्राय। दिनै बर' माहारियारि फरायसा आफाद अर्थात बनसु जोङो सेन्ट्रेल कमिटि आरो जिल्ला कमिटि जयै जोंनि चिरां जिल्ला जे डिस्ट्रिक्ट सेन्टार बे डिस्ट्रिक्ट सेन्टारनि सिङाव थानाय गोबां जे जोंनि लाइन डिपार्टमेन्ट्सफोर जोङो बे लाइन डिपार्टमेन्टफोरनि मावख'आव बे डिपार्टमेन्टनि गोजौसिन एबा हेड बिथांमोननो गांफा लाइजामखौ होदों। लाइजामाव जोङो बेखौनो स्पष्ट खालामदों जे जोंहा दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोल हिसाबै जोंनि बर' रावा बे मावख'नि जे साइन बर्ड एबा मावख'नि जे दिन्थिफुंनाय जायगाफोर बे जायगायाव गिबि राव हिसाबै मावख'नि मुङा लिरनाय थानांगौ। जोङो बेखौ दाबि खालामनो बनसुआ गांफा आर'जलाइ जोङो गथायदों, जायनि गेजेरजों जों फोरमायनो सानदों जे फैबाय थानाय जानुवारि दाननि 15 अक्ट'नि गेजेरावनो जेरैखि जायाबाबो बे साइन बर्डखौ बर' रावजों गिबि राव हिसाबै लिरनायखौ फोजोबनांगौ। बिथांमोना जुदि बे खामानिखौ मावाबा मा राहा लागोन नोंथांमोना? जों बनसुआ आरोबाव कठोरनिफ्राय कठोरसिन जोङो देरसिननिफ्राय देरसिन स्टेपखौ लालांबाय थागोन। जोङो प्रयजन जायोब्ला समजों लोगोसे गोरोबनानै जोङो जे अफिसनि दैदेनगिरि बिथांमोन एबा अफिसनि हेड बिथांमोन बे बिथांमोननि सायाव जोङो लिगेल एक्सनबो लानांनो हागौ बा जोङो लानो थाखाय थियारि। नैबे चिरां जिल्लायावल' ना गासै बिटिआरनि बिटिसिनि गुबुन दाब जायगायाव बे हाबाफारिखौ नोंथांमोना लादों? नङा, जोङो दिनै चिरां जिल्ला हिसाबै चिरां जिल्ला कमिटि बनसु आरो जोंहा सेन्ट्रेलनि मेम्बार्सफोरा जोङो दिनै चिरां जिल्लायाव होफैग्रोदों। थिग बेबायदिनो दाखालिबो नोंथांमोना मिडियानि जुगै मोनथिनो मोन्दोंबो जानो हागौ जे जोङो क'क्राझारावबो बानायदों। थिग बेबायदियैनो जोङो बड'लेण्ड ओनसोलनि बेलेग डिस्ट्रिक्ट गुबुन डिस्ट्रिक्टआवबो जोङो बे हाबाफारिखौ लाजोबगोन आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोङो बर' रावखौ गिबि राव हिसाबै बाहायनायखौ जोङो खामानिखौ मावलांगोन। जोङो साननैसो सिगांनिफ्राय नुबाय थादों जे नोंथांमोननि जिथु बनसु आफादनि बैसोखौ मोनसे गुसुं समनि बैसो होननानै बानसावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बर'नि माहारियारि आफाद आबसुआ जे आबसुनि दैदेनगिरि बिथांमोना जे बेबायदि बुंदों आरो गुबुन राजनीतिनि दैदेनगिरिफ्रा बिदि बुंदों आरो दा बेथ' दिनैनि समाव जोंनि ओनसोलनि जे रायजो राजा आइ आफाफोर बिसोरो नुबोगासिनो दङ जे बनसुआ मा मावबोगासिनो दङ आरो इयुनाव मा मावलांनो थांखि बिथांखि लादों बेखौबो बनसुआ फोरमायगासिनो दङ। दिनै गोबाङा गोबां बाथ्राखौ सावरायगोन, पलिटिसियाना पलिटिक्सनि बाथ्राखौ सावरायगोन, सोरबा इडुकेसनजों रिलेटेड थानाय सुबुंफोरा इडुकेसननि खोथा बुंगोन। थिग बेबायदियैनो सोरबाया सादारन आइ आफाफोरा सानलाबायदोंबो जानो हागौ जे मैया दाख्लैसो जोनोम जानाय बे संगठनालाय सानबैसे जोरनो। गोबां समाव गोबां बेक्तिया बेबायदिनो बनसुनि सायाव अजद दैखांबोबाय थादों। दिनै मख'नो गोनाङा बेनो जे फिल्म जगतजों लोगो नांनानै थानाय बै समाव फैला बरग'यारि बिथाङाबो बुंदोंमोन जे बनसुआ 6 दाननि थाखायल' जोनोम जादों। दिनै बनसुनि जोनोमा थांनाय 7 फेब्रुवारि खालार खालि जादोंमोन। फैयै जोंहा नै फैगौ फेब्रुवारिनि 7 थारिख फैबानो बोसोरसे जानो थांनायसै। बिथांनि बुंनायाबो नंखाय जाबाय। आरो थिग बेबायदिनो सोरबा राजनीतिक बिथिङाव थानाय सोरबा बेबायदिनो गुबुन आफादफोराव थानायफोरा बनसुखौ सन्देह खालामदों जानो हागौ। खिन्थु दिनै बनसुनि गासैबो दैदेनगिरि गासिबो जाय ओंखारबोदों बे बिथांमोना रोखाखा जे आलादा रायजोआ जेसेबां समसिमाव जाहैया, जेसेबां समसिमाव जोङो बड'लेण्डखौ मोना अब्लासिमहालागै बनसुनि बेनाराव जोङो सोमावसारनायखौ लांबाय थागोन आरो साबसिननिफ्राय हामसिन
जाखिनि नांगौ सोमावसारनाय जायो जोङो बेखौ लांफुंबाय थागोन। पार्सनेल बेक्ति इन्डिभिजुवेल बेक्तिफोरनि बुंनाय बा बांसावनायफ्राव जों माब्लाबाबो गोदोनानै थानाय नङा, बा सोरबा जानला मोनला बेक्तिया बुंलाबायबानो जे जोङो डिमरालाइज जागोन एबा जोंनि खामानि मावनाया थाबथागोन बेखौ दा सानथों। आं रायजो राजा आइ आफाखौ खावलायो जाहाथे जोंजों बेबायदि बुंबाय थास्लायस्लाय जोंजों फैनानै आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय लैहोर लैहोर फैनानै खामानि मावनो जोंजों फैफानांगौसो। दा बेखौ आङो खावलायो।